गायजेन बारनाय समाव अबंलावरि नुवाथारियानो मुरा जानानै होथेयो। दा बे मुरा जानानै होथेनायाव बे गय जरा फाथै जरा होबासो जों बे मुराखौ बारनानै ओरै मारुआव बारलांनो हागोन बेखौनो खोन्थादों। मानोना जोंनि जिउ दिङा दैदेनलांनायाव जोङो जेब्लायबो इसोरखौ गाबज्रिनांगौ। जों लामा हान्थिनाय समाव जों माखासेखौ बावगोमाजोबो। जेला बावगोमायो होनबा जोंखौ जेरै दा नाव बारनायाव मुराया होथेनानै थागोन बेबायदिनो होथेयो। बेखायनो जोङो जेब्लायबो जोंनि जिउ दिङा दैदेननायाव साबधान जानानै थानांगौ आरो इसोरनि सायाव जों फोथायनाय लाखिनांगौ। दिनै बेखौनो नैबे नाव जावनायाव मोनसे दैसा गाथोनाव मुरा दङ। बे मुराया सिगांनि खननै समाव रायखौ हगार हरदों, नाथाय नैबे थामथि समाव बियो आरो ओरैनो नावखौ हगार हरनाय नङा। बिनिसो गय जरा फाथै जराखौ होथारनांगोन। गय जरा फाथै जरा होयोबासो जोङो बे मुराखौ बारख'नानै हरै मारुआव थांनांगोन। लोगोसे बे खुन्थियानि सारियावनो सगुरिनि सारियावनो संसाराव बायदि मैया महरै अबंलावरिया दैथायहरो खुरिया खंफा महरै। दिनै खुरिया खंफा महरै बाहाय बेरायनानै फैसा खांनाय नुदों। बे फैसा खांनायाव जाय मानसिया बे मानसिफोरखौ फैसा हरालासिनो रायनानै हरदों बेनाव सावनांगोन आरो बे महापाप जागोन। बे महापापनिफ्राय बारग'नो आरो जों रैखा मोननो अबंलावरिखौ गाबज्रियाबा राहा गैया। बेनिखायनो जोङो हानायखिनि खुरिया खंफाफोरनो जोङो गरसे गरनै दान हरनो हानांगोन। बाहाय बे खुरिया खंफानो गरसे गरनै दान हरोब्ला जोंनि बेमार आजार लोमजानाय साजानायाबो स्रां मोनो होननानै जोङो नैबे दिन्थिनायनि गेजेरजों एबा सगुरि नाव जावनायनि गेजेरजों जोङो बेखौ खेराइनि गेजेरजों सुबुं माहारिनो फोरमायनाय जाबाय।
जोंना बे रुनिकाटा बुट दालां खाथियावलाय एबसु अफिसनि लामा उसुंजों थांनाया ओरै बुरखा हाबलांनाया दालां बारना ओरै गाहायजों हाबनाया जों दालां थांबाय दा ओरैजाय साहा हाबनाया गाहाय न' खिखिमोन आङो गेजेरनिया बेना खोला थाबाय जोंना साहा Dia nggak apa aja. Không. Đây, thằng xe không? Hả? Lắm anh. Cắt hết siêu bên lấy. Cái này cái